खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गिबियावनो नोंथांमोन गासिखौबो आंनि नार्जारी निउज आपडेट चेनेलाव बरायहरग्रोनाय थाबाय। रादाब नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय। फैदो दानिया खौरांखौ जोबजासिम नायलांदो। 9 नबेम्बर एबा मैयानि सानाव बर'फोरनि गेजेराव गिबिसिनै संगीत नाटक अकादेमि बान्था मोनगिरि गेदेमा बिथां कामिनी कुमार नार्जारीनि 98थि जोनोम सानमोन। बिथां अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया 1926 मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव बेनियाकाटा बामुनखुरा गामियाव जोनोम जादोंमोन। बिथांनि 98थि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै मैया बिटिआर खुंथाया हारिमु सान महरै फोसावबाय। गावनि जिउनि बेसेनगोसा समखौ हारिनि थाखाय खामानि मावनानै बाउसोमनानै बर' माहारिखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनायजों लोगोसे 1982 मायथाइयाव बर'फोरनि गेजेराव गिबि खेबनि थाखाय संगीत नाटक अकादेमि बान्थाखौ बिथाङा मोनफुंनो हादोंमोन। मख'नो गोनांदि बिथांनि दैदेननायावनो 1957 मायथाइनि 22 जानुवारियाव दिल्लीयाव खुंजानाय हादोरनि सुबुंखान्थि सानाव गिबि खेबनि थाखाय बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिनो खाबु मोनदोंमोन। मैया बिथांनि 98थि जोनोम सानाव दुलाराय बर' हारिमु आफादा मैया क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि हेफाजाबजों क'क्राझारनि बागानसालियाव थानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि मावख'आव गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादनि आफादगिरि भेजुएल नेलसन दैमारि बिथाङा। बेजों लोगोसे अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि मुसुखायाव बिबार बावजेनो अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि गागि सोलोंसागिरि नयश्री ब्रह्मआ। बेजों लोगोसे मैयानि जानानै थांनाय बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्मजों लोगोसे एबसुनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरजों लोगोसे हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारी आरो हारिमु आफादनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन। उदालगुरि टंलानि बालेपारा गामियाव सोमजिदों मोनसे खास्रि बिस्रि जाथाय। गावनि फिसाज्लायानो जोनोमगिरि बिफाखौ लावथिजों बुनानै बुथारदों, जायनि जाहोनाव बिफाया खास्रि बिस्रि बाब्राब जायगायावनो जिउ खहा जायो। गामिनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला फिसाज्ला निरन्जन राभा आरो बिफा लंकेश्वर राभानि गेजेराव सानैबो दावराव-दावसि नांज्लाय खमलाय जाबाय थायोमोन होननानै फोरमायथिदों, जायनि जाहोनाव बे नांज्लायनायानो बुथारलायनायसिम सौहैदों। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव पुलिस हानजाया जाथाय जानाय जायगायाव थांनानै बिफानि गोथै सह'खौ बोखांहैयो आरो दायनिगिरि निरन्जन राभाखौ जोबथेसालियाव लानानै थाङो। आसाम आयेन आफादनि लांगोनायाव कछारी राजानि खुंथाइ समनि नेरसोन डिमापुरनि अन्थाइ खाम्फा आरो कामाख्या मन्दिरनि आर'नाइ महरनि अन्थाइ खाम्फा गायसनजानो थांगासिनो दङ। बे खोथाखौ फोसावदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारिया। बेजों लोगोसे बे मोननै अन्थाइ खाम्फाखौ बानायनो थाखाय राजस्थानाव बिथोन होदोंमोन आरो बे अन्थाइ खाम्फाया दायो नबेम्बर दानाव गायसननो थाखाय थियारि जादों। आसाम आयेन आफादनि मोखाङाव कछारी रायजो खुंबोनायनि नेरसोना अरायसम थालांगोन होननानै फोरमायथिदों बिथां बिश्वजित दैमारिया। थारैनो बेयो मोनसे कछारी एबा बर' माहारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। जम्मु काश्मीराव फिन आरोबाव सा-स्नि उदखारिफोरखौ गावथारनो हादों रैखाथि हानजाया। बावैसो सान सिगां जम्मु काश्मीराव उदखारिफोरा गाग्लोबनायनि हेंथायै रैखाथि हानजाया मोनसे गेदेर अपारेसन खालामदोंमोन, जेराव बे अपारेसन खालामनायनि गेजेरजों रैखाथि हानजाया गासै सा-स्नि उदखारिफोरखौ गावथारनो हादों। थांनाय 8 सानाव रैखाथि हानजाया मोनबा जाफुंसार अपारेसन खालामनायनि गेजेरजों बे सा-स्नि उदखारिफोरखौ गावथारनो हादोंमोन। गावथारजानाय सा-स्नि उदखारिफोरनि मादाव सा-4आ पाकिस्ताननि उदखारिफोरमोन आरो बेनि अनगायैबो श्रीनगर रबिबार हाथायाव ग्रेनेडजों गाग्लोबनायाव पुलिसआ सा-3 उदखारिफोरखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि श्रीनगर रबिबार हाथायाव ग्रेनेडजों गाग्लोबनायनि जाहोनाव सा-12 नोगोरारिफोरा जोखोम जादों। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला गाग्लोबनायजों सोमोन्दो गोनां सा-3 सन्देह गोनां उसामा यासिन शेख, उमर फैयाज शेख आरो अफनान आहमेदखौ खादों। आरो पुलिसआ मिथिहोबावनाय बादिब्ला उदखारिफोरा ग्रेनेडखौ रबिबार हाथाइ खाथिनि रैखाथि चेकपइन्टनि फारसे गारहरदोंमोन, जेराव ग्रेनेडआ बिफांनि दालाइयाव नांथानानै गोबां होंगो-दोंगो सुबुंफोर थानाय जायगायाव गोग्लैहैदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां नोगोरारि सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों। बेनि अनगायैबो साहा काश्मीरनि सपरावबो उदखारिफोरनि हेंथायै अपारेसन खालामनायनि गेजेरजों बारामुल्ला जिल्लानि पानिपथरा गामियाव रैखाथि हानजाया उदखारिफोरजों गुलि गावलायनायाव जैश-इ महम्मदनि 2 उदखारिफोरखौ गावथारनो हायो, जेराव गुबुन हादोरनि सासे उदखारिबो दङमोन आरो बिसोरनिफ्राय 2 AK-47 आरो गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुदफोरखौबो बोखांनो हायो। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादा जथायै बिटिआर सोरखारनि मददजों फैगौ 15-16 नबेम्बराव दिल्लीनि इन्दिरा गान्धी स्टेडियामाव खुंजानो गोनां बोदोलेण्ड महोत्सवआव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो बाहागो लागोन। बिथांनि बाहागो लानायखौ गोजोननानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद, बर' हारिमु आफादनि बानजायनायाव मैया आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय हेडक्वार्टार साब डिभिजनाव
बिथां नरेन्द्र मदिखौ बरायगोन आरो बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ जानो गोनां बड'लेण्ड महोत्सवआव बाहागो लानो थाखाय मैया जानानै थांनाय हानजा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों खावलायदों। बेजों लोगोसे बिथांमोना फोरमायथिबावदों दि बर' हारिनि राव थुनलाइ आरो बर' हारिनि जौगा हारिनि हारिमुखौ माबोरै भारतनि गुबुन गुबुन हारिफोरनो बर' हारिखौ सिनायथि होनो हागोन, बेनि थाखायनो बे बड'लेण्ड महोत्सवखौ लानाय जादों होननानै फोरमायथिबावदों बिथांमोना। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।